खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुनानै अलाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै 31 मार्च 2024 बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान बै जोनोम सानखालि जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैदोंमोन बै सानखालि जेब्ला दुलाराय आसामावनो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जोनोम सान बे जोनोम सानखौ जेब्ला फालिफुबाय दंमोन फरायसा सान महरै दा बै सानखालिनो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फैदोंमोन आरो गिबि खेबनि थाखाय बर' हारिनि खायसे दोरोङारि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय दामनाय देनाय खायसे मुवा बेसादफोरा जिअग्राफिकेल इन्डिकेसन मोननो हादोंमोन माने GI टेग मोननो हादोंमोन आरो बै सानखालि दा बै GI टेगआ जाहैबाय जाय जिनिसखौ मोनसे हारिया गावनि होननानै जोनोमनिफ्रायनो बेखौ बुंबोबाय थायो लाबोबाय थायो दा बैफोरबायदि मुवा बेसादफोरा जोंनि हारिनि गेजेरावल'सो जोंनि होननानै सिनायथि मोननानै थायो आरो बिनि उनाव माबेबा मोनसे मुवाया जेब्ला GI टेग मोननो हायो अब्लानिया बै साननिफ्राय बै मुवाया बै हारिनि होननानै बुहुमावनो सिनायथि मोननानै थायो थिग बेबादिनो बर' हारिनि जोंनि आफादफोरा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर'नि गाननाय जोमनाय दोरोङारि जानाय लोंनाय दामनाय देनाय बैफोर मुवा बेसादफोरखौ GI टेग नांगौ होननानै गोदो गोदायनिफ्रायनो बेखौ दाबि दैखांबोबाय थादोंमोन आरो दा थिग बेफोरबायदिनो 31 मार्च 2024 खालि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान बै जोनोम सानखालि बर' हारिनि मोन 13ता दोरोङारि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय दामनाय देनाय खायसे आइजें आइलाफोरा जोंनि GI टेग मोननो हादोंमोन आरो बैफोर जिनिसफोरा बै खालिनिफ्राय जोंनि बर'नि हिसाबै बर'नि जानानैनो थाबाय आरो बै सानखालिनिफ्राय बैफोर जिनिसफोरखौ जाय जिनिसफोराव जों GI टेग मोननो हाबाय बैफोर जिनिसफोरखौ गुबुन हारिया लांनो नाजाब्लाबो बिखौ गावसोरनि होननानै लांनो हानाय नंलिया आरो दा बियो बर'नि जानानैनो थाबाय नङाबाथ' जोंनि बर'नि खायसे दामनाय देनायफोरखौनो गाननाय जोमनायफोरखौनो गावसोरनि होननानै गुबुन हारिया लांनो नागिरबाय थायोमोन नङा होमबा नाथाय बै सानखालिनिफ्राय बैफोर जिनिसफोरखौ गावसोरनि होननानै बुंनाबो लानो हानाय नंलिया आरो बिसोरो लांनो नाजाबाबो लांनो हानाय नंलिया आरो मानो होनोबा बेयो बर'निखामोन आरो बेखौ सरकाराबो बर'नि होननानै गनायनानै बेयाव GI टेग खालामनानै होना होबाय आरो दा बै 31 मार्च खालि GI टेग मोननाय आइजें आइलाफोर बर'नि बैफोरनि सायाव आं मोनसे भिडिअ खालामखानानै आंनि चेनेलावनो होनानै दोनखानाय जादों नोंथांमोना चेनेलाव हाबनानै आंनि बे भिडिअखौ नागिरनानै नायोब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन आङो बेवहाय जा जिनिसफोरा बै खालि GI टेग मोन्दोंमोन बेनि सायाव आङो मोनसे भिडिअ खालामनानै दोनखानाय जादों आङो बे भिडिअ आङो फिन आरो बैफोर जिनिसफोरखौ लानानै फैफिनगोन आं बेखौ सानाखै नोंथांमोना बे भिडिअखौ चेनेलाव हाबनानै नायहैबानो नुनो मोनगोन आरो गोजौआव होनाय जे आइ बाटन बे आइ बाटनावबो आं बेनि लिंकखौ होनानै दोनदों नोंथांमोना बे आइ बाटनाव थुनानै नायबाबो नुनो मोनगोन दा बै 31 मार्च खालि बर'फोरनि 13ता आइटेम्सफोरा GI टेग मोननो हादोंमोन बिनि दाननैनि उनावनो नै दाखालि बावै थांनाय 2 जुन खालि बर'नि मोन 8 मुवा बेसादफोरा GI टेगखौ मोननो हाबावबाय दा गिबि फेसआव जोंनिया मोन 13ता आइटेम्सफोरखौ बर'नि आइटेम्सफोरखौ बेखौ GI टेग मोननो हादोंमोन दा बेनिनो 2 दाननि उनाव जोङो आरो बर'फोरा मोन 8ता बर'नि दोरोङारि जि आइटेम्सफोर दङ बै आइटेम्सफोराव जों GI टेगखौ मोननो हाबाय आरो दा बैफोर मुवा बेसादफोरानो जाहैबाय गिबियावनो दङ जोंहा आर'नाइ नैथियाव दङ नाफाम थामथियाव दङ अनला ओंख्रि ब्रैथियाव दङ गोखा गोखै दङ जौ गोरान दथियाव दङ जौ गिसि स्निथियाव दङ माइब्रा जौ बिदै आरो दाइनथियाव दङ जोंहा नारजि दा बैफोर मुवा बेसादफोरा बै 2 जुन खालार खालिनिफ्राय बियो बर' हारिनि सिनायथि महरै बर' हारिनि होननानै बियो सिनायथि मोननानै थाबाय दुलाराय भारतबर्ष आरो दुलाराय बुहुमावनो आरो दा जियानो जादोला बैफोर आइजें आइलाफोरखौ बर'नि मोनसे सिनायथि महरै सिनायथि होनायाव जोंनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावलांबाय बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय दा बिथांमोननिसिम आंनि फारसेनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावहरबाय आरो जाहाथे इयुनावबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनांगौनि थाखाय जाखिनि खामानिखौ मावनो नांगौ बैफोर खामानिफोरखौ जाहाथे जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा मावलाङो लोगोसे बैफोर खामानि मावनायफोराव जोंबो सादारन सासे बर' सुबुं हिसाबै बर' फिसा महरै जोंबो बैफोराव हेफाजाब होलांनांगौ होननानै आं सानो आरो दा जियानो जादोला नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखरखौ बावहरबाय लोगोसेनो दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों